सिलाफोथारनि उजनि मध्य सिसिथंगानि गिख्रंथाव जाथाय औवानि दालाङा बायनानै गोब्राब जाथाय जादों स्कुलनि फरायसुला फरायसुलिफोरा जनाय विधानसभा समष्टिनि उजनि मध्य सिसिथंगानि सहबारियाव गंसे गोजाम औवानि दालां बायनानै गोब्राब जखम जादों माखासे फरायसाफोरा 20 जन फरायसुला फरायसुलिफोरा जखम जानायनि अनगायैबो गुबुन साबा गोब्राबसिन जखम जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ थाबैनो सिलाफोथार आदर्श देहा फाहामसालियाव थिसननायनि अनगायैबो माखासेखौ धेमाजि आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला ओनसोलनि सहबारि थंगानि दैमानि गेजेराव गंसे जौगानाय फाखा दालां गैयिनि थाखाय रायजोफोरा निजानि रांखौ खरसा खालामनानै गंसे औवानि दालां बानायदोंमोन। बिनिनो दिनै फुंबिलि समाव फरायसुला फरायसुलिफोरा फरायसालियाव फैनाय समाव हरखाबै दालाङा बायनानै होनायाव माखासेमानि फरायसाफोरा गोब्राब जखम जायो। बेनिनो साबा फरायसुला फरायसुलिफोरा गोब्राबसिन जखम जानायखौ सिलाफोथार आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। 1950 मायथाइनिफ्रायनो बे गामियाव गंसे फाखा दालां गैयैनि जाहोनाव खैफोदजों भुगिनो गोनां जाबोदों रायजोफोरा। सरकार बेंगिरि प्रतिनिधि अनसायै एबा नायसनियावनो बेबादि खैफोद गोनां जाथाया जादों होननानै रायजोफोरा दुखु फोरमायदों। उननि समाव जाहाथे बेबादि जाथाया जाया बेनि थाखाय सरकारनि सायाव बे जायगायाव गंसे फाक्का दालां होनो थाखाय दाबि दैखांदों।